ओरैबायदि मेंबाय। आयु, माफोराव खस्थ'लै। मेचिनाबो गाज्रि जाना होबाय। दाबो नैबे सिखा खंखाइजोंसो एसे दानख्रुबाय आङो। उफाय गैया, माथो खालामबावनो गाइसमेन। ओरैबायदि खस्थ', ओरैबायदि माबा आरोखि ना। नै नायनो हागोन, नै नै हाग्रा गोजा जाजोब्बाय। मेचिन लाना ओरैबायदि मोजां फैदोंमोन आङो, गोसो होना एवजोबना थांगोन होननानै। माने आइखौ खेबसेनो एवजोबखायो नालाय सब समाय। ओरैबायदि हाग्रा जाबाय आरोखि ना। अ माइ गड, दुखु मोनबायलां दिनै। मेचिननि माबायानो थैबाय, प्लागानो। माने खेबथाम खेबब्रै एवलानो थैयोल' थैयोल'। ओरैबायदि दुखु मोनबाय। बे दखानदारखौ आं रायहैगोन, पाक्काबो रायहैगोन आङो। मोजांखौनो हरनानै जायो, मा डुप्लिकेट डुप्लिकेट हरनो? आंनि फैसासो बांसिन थाङोना आरो खामानियाबो जाया, लस जायो। र' मोजां बुंनानै जालदाब नागारगोन आं बे कम्पानिखौ। दस्रा जायगायावसो, दखानावसो लाना फैगोन आं, मिथिबाय? र' नोङो दखानदार, नोंनिसिम सहैगोन बे भिडिअआ, मिथिबाय दखानदार?